boro gunda absu boro kok jaga asal ya dia kamu jaga ini boro boro gunda absu gunda boro jatiya बहा जायगा दङ आसामाव होननानै बुंदों नैबे एसामिस बुरिया नङा होमबा बे भिडिअ'आव दिनैनि नङा दै बोसोरनैसो जालांबाय बे भिडिअ'आ थेवब्लाबो आं दिनै मानो लाबोफिननो गोनां जादों होनोब्ला माखासे जोंहा गोबां साननांगौ दङ एबा माखासे खोथा दङ बिनि खारनाव आं दिनै फिन बे भिडिअ'खौ लाना फैफिननाय जादों नोंथांमोना निस्सय बुजिनानै नाय बै समाव जाय आइजोआ बर' जाथि गुन्दा आरो एबसुआ गुन्दा होननानै गोबां खौरां बिथिंनि गेजेरजोंनो बुंदों एबा ससियेल मिडियानि गेजेराव बुंनो हादों दिनै अब्ला दिनैनि दिनाव जोङो साननानै नायोब्ला जोंनि बर'फ्रा माब्लाबानि समाव रागानि सदजों बुंफ्लाङो नङा होमबा जाय हक दिनै नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरखौ जेबो खालामनो हायाखै जोंनि बर'फोरखौ एसांसिम मानि बुङैखौबो बिथांमोना अभारटेक खालामदों एक्सन लादों जेरै नैबे बिआरबि आदा बड' कमेन्ट चेनेलखौ बिथांमोना मैयानि दिनाव दुमदाखार खालामबाय एक्सन खालामबाय आरो गाव जायगायाव बुसे बुनानै गावसिनि अफिसाव लांनानै दरजा फांथेनानै बुनाय मानाय गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ आरो आंबो दहाय फुङाव होखांबाय नोंथांमोना निस्सय नुनानै बुजि मोनखादों दा नाथाय आङो नैबे भिडिअ'खौ मानो लाबोफिननो गोनां जादों नोंथांमोना निस्सय बुजिखादों फुराना भिडिअ'खौ किसुमाना बुङो बेफोर भिडिअ' फुरानासो दा लाबो होनना बुङो नाथाय लाबोनो बाध्यता जायो जेरै जोङो रिजायनो गोनां जायो दिनैनि दिनाव जोङो गावजों गावसो बेफोरबायदि खालामलायनो हादोंब्ला बै बुरिखौ मा खालामनो हाखो सासे गुबुन हारिया जे जोंनि बर' फरायसा आफादखौ गुन्दा होननानै सोंखारिनो हादोंब्ला जोंनि बर' हारियानो गुन्दाब्ला अब्ला दिनैनि दिनाव जोंनि बर'फ्रा आलु गेसाव एबसुआ खामानि मावाखै होनब्ला मानो दाय जायो जोंहा गोबां साननांगौ दङ नाथाय एबसुआ जेबो मावाखै होननाय लोगो लोगो जों साफ्रोमबो एबसुआव थानाय बर' फरायसा आफादखौनो सोंखारनाय जायाखै जोङो बेफोरखौ रिजायनानै लानांगौ दिनै दिपेन बर' बिथांखौ बुंनायनि थाखाय एबसुनि माखासे गुबुन जायगानि बिथांमोना वार्निं होबोदों बुंबोदों सोरखौबा खौरां बिजोंनि गेजेरजों वार्निं हरदों माब्लाबानि समाव गोनांथि जायोब्ला जों इउटुबारफोरखौ होसोजोबनो गोनां जागोन बुनो गोनां जागोन होननानै बुंबोदों नाथाय दिनै गुबुन हारिनि नैबे बुरिया बै समाव बाथ्रा बुंनाया दिनैसिमबो ना बले केस ना मा जादों जेबो जायाखै नाथाय आरो जानानै थांबाय साननैसो सिगां क'क्राझार जिल्लायाव बा चिरां जिल्लायाव फरेस्टनि सासे रेन्जारा बर' जाथि सब खाथि फेलाम होननानै बुंबाय दिनै बर' जाथिखौनो दानथारजोबनो ओंखारनाय सासे बर' सुबुंखौ मा खालामनो हाखो केस होदोंमोन नाथाय बिनि रिजाल्टआ मानो दाबो जेबो फैयाखै जेबो गैया थिग बिदिनो आरोखि जोंनि बर'फ्रा एसे बुजिनानै नायलायदो आरो गावजों गाव सुद्रायलायनो नाजा जोंहा गोरोन्थिया जाखायो निस्सय मानसि माहारि जोनोम मोनबाय जेब्ला थोंनै आथिंखौ लानानै जों निस्सय गालिना नङा गालिनखागोन हारा गैयै सालाय जेब्ला जोङो मोनसे बुंनांगौ मोनसे बुंफ्लांखागोन बेखायनो जोङो गावजों गाव बर' हिसाबै बा बर' जाथि हिसाबै जोङो सानलायनानै निमाहा होलायनो हानायानो जोंनि देरसिन खामानि आं बेखौनो नुहुरो जे दिनै बर' फरायसा आफाद होनना बुङोब्ला जों सिक्सि आफाद आं बारे बुङो सिक्सि आफाद होननानै जोङो दिनै बर' फरायसा आफादा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लाङोबा जोङो मा बुंनो थाखाय जोंहा राइट्स गैया नामा जोंहा मोन्थाय गैया नामा जोंनो नुनो थाखाय मेगन हरदों बुंनो थाखाय खुगा हरदों खोनानो थाखाय जोंनो खोमा हरदों नङा होमबा थिग बेबायदिनो जोंनो इसोरा हरखाबाय जेब्ला जोङो आरो गाज्रि खामानिखौ मावनायाव होबथानो एबा हमथानो बुंनायाव मानि खारनाव जोंहा दायनिगिरि जायो दिनै नोंथांमोना किसुमाना गोबाङानो बुङो इउटुबारफ्रानो गाज्रि खालामजोबदों होननानै नाथाय इउटुबारफ्रा फ्राय गाज्रि खालामजोबाखै इउटुबारफ्राबो माखासे मोजां एबा बबे एरियायाव डेभेलप जादों जायाखै बबे ओनसोलाव माबोरै जानानै दङ सोर माबायदि सरकारफोरनिफ्राय अनसुंथाइ मोनदों मोनाखै नै बेफोरखौसो इउटुबारफ्रा गिदिं भिडिअ लाबोगासिनो दङ खारन ससियेल मिडिया निउस लाइभफोरा लाबोख'नो हायै खामानिखौ इउटुबारफ्रा मावगासिनो दङ नोंथांमोनाबो खुद गावसोरनो इउटुब चेनेल खुलिनानै जिथु खामानिखौ मावब्ला निस्सय बुजि मोनगोन दिनै दा साननानै नाय बिटिआरआव जेसेबांखिनि दावराव दावसि जादों सोरजों जादों जोंनि बर'जों बर'सो जागासिनो दङ नाथाय सोरनि खहा जों बर'निनो खहा दिनै जोंहा फर एग्जाम्पल आं मोनसे बाथ्रा बुङो जोंहा 5 लाख जनसंख्या थानायाव जिथु गाबोन समफोर जोङो गावजों गाव बुलायनानै नांलाय खमलाय जानानै सोरनिबा जिउआ जोबनानै थाङोब्ला बै समाव अब्ला सोर बबे मोनसे हारिया जिउ खहा जागोन जोंनि बर'आनो खहा जागोन नोंथांमोना बुजिनानै नाय दिनै जोङो गावजों गाव बुजिलायाब्ला गाव मानसि हिसाबै जों गोरोन्थि जानायखौ सुद्रायलायाबा जोङो रोङैखौ फोरोंनानै बुजायनानै फोरोङाब्ला गियान सोआब्ला गियान गैयैखौ जों गियान होआब्ला बेफोरबायदिजों जोङो दुमदाखारजों माब्लाबाबो मानसिखौ सैथो लामाजों लाबोनो हाया जोङो बेफोरबायदि दुमदाखार खालामोब्ला गावजों गाव जुजिलायनाय जायो अग्रायजु खालामलायनाय जायो जमलायलायनाय जायो थिग बेखायनो जोङो माबा मोनसे गेना गोरोन्थि जायोबा जाहाथे सुद्रायलायनाय एबा माबाफोर बुंदोंब्ला नोजोराव माब्लाफोर गाज्रि गोलैदोंब्ला बे बिथांखौ जोङो लेंहरनानै खाथियाव बजबना लानानै मोजां रावजों बुजायनाय गोदै रावजों बिथांखौ जोङो
बुजायनानै गियान सोनो हानाय नैबेनो जोंनि खामानि होननानै जों साननांगोन जोङो बे नङा जि बिथांखौ माबा मोनसे दाय मोन्दों लोगो लोगो जों गारि गंथाम गंब्रै थांनानै एटेक खालामनांगौ जायगायाव बुसे बुनानै अफिसाव लाबोनानै बुनांगौ बेबायदि नङा दिनै फ्राय मानसियानो बुंदों कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कमेन्ट चेक खालामनानै नाय दिपेन बर' बिथांखौ बुंनायनि थाखाय बिथांखौ लांनानै बुहैदों मादों बेफोरनि थाखाय एबसु गैला बिथांमोना एबसु नङा गुन्दा अफिससो मा अफिससो होननानै गोबां मानसिफ्रा कमेन्ट सेक्सनाव बुंहरदों अब्ला दिनै जुदि बर' फरायसा आफादा मोनसे गेरेमसा हारि आफाद जानानै गेरेमसा हारि दाग्रा आफाद जानानैबो जुदि गुन्दा एबा दाखाथि सोंखारि जायोब्ला बेसे लाजिथावना जोङो नङा होमबा दिनै जोङो सासे सानैनि थाखायनो अल बड' स्टुडेन्ट इउनियना बरनाम आं बारे बारे रिकुवेस्ट खालामो जाहाथे बर' फरायसा आफादा बै सासे सानै गाज्रि जिथुनाखि आफादाव थाफानानै गाज्रि रेकर्ड होगासिनो दङ बर' फरायसा आफादखौ बै बिथांमोनानो एक्सन लानाया मोजां मानोना रायजो राजानि नोजोराव जाहाथे गाज्रि दा गोलैथों एबा बरनाम दा मोनथों बर' फरायसा आफादा आं बेखौसो आसा खालामो जेरै पलिटिकेलनि गेजेरावबो बेनो बिपिएफनि हान्जायाव सोरबाफोर गाज्रि मावोबा बेखौ बिपिएफ हान्जाया एक्सन लानांगौ इउपिपिनि हान्जायाव सोरबा गाज्रि मावोबा इउपिपिएलआ बेखौ एक्सन लानांगौ अब्लासो हारि एबा समाजखौ फोसाबलांनायनि जोंनि जौगाथायनि थाखाय सिमां सुजुनाया सानसे समाव जाफुंगोन एबा मोगथाङाव महर मोनगोन जेरै जोङो नोंथांमोनना बिटिसि एकर्ड खालामना लाबोनाय उनाव बिटिसि एकर्डजों जानाय नंला होननानै बिटिआर एकर्ड खालामनानै लाना फैबाय नाथाय बे नङामोन जे जोङो बिटिआरनि थाखाय माब्लाबाबो सोमावसाराखैमोन जोङो बड'लेण्डनि थाखायसो सोमावसारदोंमोन थेवबो जेबो नंला नाथाय जोंहा बड'लेण्डखौ माबा मोनसे दुर्भाग्यनि थाखाय जों मोननो हादिया नङा होमबा दा बेयो जे जानानै थांबाय एबा जोबनानै थांबाय नाथाय दिनैनि दिनाव बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाबोनायनि गेजेरजों गासैबो जेंनाफ्रा समाधान जानांसिगौमोन लासै लासै दिनैसिम 4 इयार्स जालांबाय 4 इयार्सआव बर'नि जिथुनाखि मेन हाथियार लानानै सोमावसारबोनाय बिग्रायारिफोर बै बिथांमोननिनो केसानो दासिमबो जोबनानै थाखै 1 नाम्बाराव बिथांमोननि केसानो जोबनांगौमोन बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानांगौमोन खोनानो मोन्दों गोबां बायदिसिना नानांथा माने जिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा गावनि अनजालि बिसि आरो गथ' गथायखौ गुबुन जायगानिफ्राय माने इन्डियायाव लाबोफिनांगौ मानि बिथांहा जेलनिफ्राय गनायनि जेबो राहा लामा गैया आरो बिथांजों थाफानाय लिडार्स केडारफ्राबो गनायनि लामायाव गैया होनना बुंदों बे बोरै जाथावना जों साननानै नाय हा बिथाङा दिनै हारिनि जानानै बर' हारि जानानै हारिनि थाखाय नांदोंमोन हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बेवहाय आरो बेयाव गावनि खुद बिसिखौ बहाबा दोना बेयाव मा सिमां दङ बेयाव मा फारागथि दङ दिनै सोरबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मायानो बुं बिथाङा दिनै आसामाव थानानै चिफ मिनिस्टार जागासिनो दङ नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बहानि आरो बिनि बिमा बिफाया बहानि सोर मा मिथिगौ दिनै मोनसे खोथाव प्रमद बर' सारा बिनि बिसियानो जेनेबा गुबुन हारि जाबाय प्रमद बर' साराबो गाबोन थाखा फैसा दङ लण्डनाव थाहैबाय बिनि फिसाफ्रा थाइलेण्डनि चाइना बायदिसिनायाव थाहैनानै फरायबाय अब्ला गथ' गथायजों बिमाफ्रा थाहैखानांगोन बेवहाय जुदि प्रमद बर' माबा मोनसे जायोब्ला प्रमद बर'आ गावनि अनजालि बिसिखौ आसामाव लाबोनांगौ बा इन्डियायाव लाबोनांगौ होनबा जागोन नामा बे नङा नोंसोरो एसे बुजिनानै नायदो दिनै पलिटिकेल खालामगासिनो दङ जिआर नाब्ला सारमोनखौ एबा एनडिएफबिनि साफ्रोमबो बिथांमोनखौ लानानै जोंनि बर'फोरनि पलिटिकेल मोननैबो पलिटिकेल खालामगासिनो दं होननानै जों मिथियो थ' बेनोसै लोगोफोर जेसां बुङो एसांनो बाथ्राया ओंखारलांबाय थायो नङा होमबा नोंथांमोना बुजिखासै गाव गावनि गोथौ मेलेमजों साननानै जेरै गोबां रायजो राजाफ्रानो हमनो हासै आरो गासैबो मोनफ्रोमबो आफादानो बुजिजोबसै मानोना बुजिनां सुबुं थानायखायसो दिनै आफादखौबो सालायबोनो हादों बिथांमोनाबो बेखायनो जोंबो सानै हयै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां आरो बिथांमोनाबो सानै हयै खामानिखौ मावदो जाहाथे माबा मोनसे दाय मोनोब्ला वार्निं होनाय आरो बुजायनाय एरिनाया थानांगोन नोंथांमोना डाइरेक्ट एक्सन लानाया बे गाज्रि जागोन होननानै आं आसा खालामबाय आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो जोबथारनायाव रिकुवेस्ट खालामो जे दिनैनि बे आङो भिडिअ लाबोनायाव नायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा जाहाथे नोंथांमोना गावनिनो आंगोनि बर' हिसाबै आंखौबो निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय जय हिन्द बर' हारि